आहा गथ' दङ मा दङ नुबाला सोरहा दाय जागोन आहाथ' लासिंसिं जागोन दांग्रा मोसौ थैमा नोंनि गोर्राखौ हाथुगोन केला बाल आं रागा जोंदों केला थेट थाम्फै दांग्रा थेट सोर बिलाय लोगोफोर थाम्फै दांग्रायालाय नोंथांमोना मोनोब्ला हमनानै दोनब्लानो जाबाय आरो हमनानै दोननानै बिथांखौ आदा एलौग्रानि खाथियाव गथायना होबानो जाबाय माने बिथांखौ आदा एलौग्राया माने गोथाङैनो गोथां बिगुर सेलायगोन होननानै बुंदों आरो ना नोंथांमोना अननानै बे थाम्फै दांग्राखौ हमनानै बथलाव सोनानै आदा एलौग्रानि खाथियाव हैबानो जाबाय आरो ना मा नोंबो आंखौ हमनाङा आंखौ पुलिस केस होनाङा फायार होना ओइ थाम्फै दांग्रा मोसौ थैमा भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो लाभिवाला आरोना लोगोफोर नोंथांमोना थारैनो भिडिअ क्लिपखौ नायनानै मिथिखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ ब्लग जानाय नङा आरो ना आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे कन्टेन्टखौ लानानै भिडिअ लाबोनो सानदों आरो ना फोरमायनोबो गोसो जायो आरो दुखुबो मोनो आरो ना जोंहा बयजोंबो सिनायजानाय मस्ट फेभरेट होनजागोन लोगोफोर बिथांखौ जोङो एलौग्रा होननानैबो सिनायो बिथांनि गुबै मुङा जाहैबाय जोंमा बसुमतारी लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो नुखादों आरो ना ससियेल मिडियायावहाय बिथांनि गोबां माने गाज्रि फट' मिम्स खालामनाय भाइरेल जानायखौ बेखौ लानानै बिथाङा गोबां रिएक्सन भिडिअबो बानायखांबाय आरो जाय बानायग्रा बिथांखौबो थाम्फै दांग्रा होननानै माने रायखांबायबो आरो ना थेवब्लाबो माने जाय मिम्स खालामग्रा बिथांमोना माने गाराखै आरो ना बिथांनि सायाव अनेक माने मोजांबो गाज्रिबो मिम्स खालामगासिनो दङ बेखौ नोंथांमोना गासिबो नुखादों आरो ना खोथाया जाहैबाय आरो ना लोगोफोर जाय मिम्स खालामग्रा आदामोननिसिम आं बेखौनो खावलायनो सानो आरो ना बेसोरा सिबाय गाबलाय लांबाय आरो ना एलौग्रा आदाया बेखायनो बिथांनि सायाव मिम्स खालामनायखौ दोनथ'योब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरो ना लोगोफोर मानो होनोब्ला बिथाङा माने गोबां माने जोंहा थाख्लाय सारखौबो लोगो हमलाय लांबाय माने नोंथांमोना गुरैयै रिकुवेस्ट खालामनाय बिथांनि माबाखौ बांद्राय दाबानायसै दिनै जोबोद दुखु फोरमायदों दहायबो गाबफ्रामलायदों सिबाय माने बेफोरबायदि मिम्स खालामनायनि थाखाय दुखु मोनो आरो ना बेसेरा गाबलाय लांबायबो आंनि सायाव माने बेफोरबायदि खालामबाय थादों मोजां एडिट खालाम मोजां फट' मिम्स खालामनाय हगार होननानै बुंदों आरो ना बेखिनियानो आरो ना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननि सायाव ससेयै माने बिथांनि क्लिप्सखौ लानानै भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना अननानै नायब्लानो जाबाय आरो जिहेतु बिथां आदाया माने गासैनिसिमबो शेयार खालामो होननानै बुंदों नालाय आंबो एसेमान नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानबाय आरो ना खोथाया जाहैबाय आरो ना लोगोफोर खायसे भिडिअफोरखौ जोंनि फेमिलि स्टाफआबो नायो बेखायनो इउटुबाव बांद्राय माने गाज्रिखौबो हगारनो हाया बेखायनो बिथाङाबो माने गावनि फेमिलि स्टाफआ नायो नालाय बेखायनो एसेमान माने लाजिदोंबो आरो ना बे लाजिनायनि गेजेरजोंनो बिथाङा दुखुबो मोनदों दुखुबो मोननाय फोरमायदों आरो बिथाङा बेसेरा सिबा भिडिअनि गेजेरजों गाबलाय लांदों आरो बेजों लोगोसे जोंनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा आर्टिस्ट आरो ना बिथां थाख्लाय सारखौबो लोगो हमनानै भिडिअनि गेजेरजों भिडिअ बानायनानै बुंनो थाखाय खावलायदों बा आंनि सायाव बेफोरबायदि माने भाइरेल गाज्रि मिम्स खालामनानै लाबोनांला होननानै गासिबो एसे बुजिलायदो आरो ना लोगोफोर माने बेफोरबायदि बानाय मिम्स खालामनायखौ बाजाया आरो ना गासिबो माने जोंथ' सानो गासिबो माने एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायो होननानै थेवब्लाबो माने खायसे माबाफोरा अभार स्मार्ट जालाङो आरो ना जायबा बानायग्रा बिथाङा सानदों मा एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायदों होननानै नाथाय खायफा माने पिक्सारा माने एन्टारटेनमेन्ट होनजाया आरो ना लोगोफोर मानो होनबा जोंनि भिडिअखौ माने गोबां माने फेमिलि स्टाफ नायो आरो गथ' गथाय नायो बेखायनो बेफोरबायदि अभार स्मार्ट माने मिम्स खालामनाङा आरो ना फट'फोरखौ एडिट खालामनानै हाख'लाबायनानै सोलाबायना होनाङा मानो होनब्ला गोबां लाजिथावना जोंनि गेजेराव माने बेफोरबायदि गाज्रि लाबोबाय थायोब्ला माने न'खरजों लोगोसे गावबो दुखु मोननाङो आरो न'खराबो दुखु मोनो जेरै बिमा बिफा गथ' गथाय नायनाय जायो नालाय भिडिअफोरखौ बेखायनो जोंनि गासैनिसिमबो लोगोफोरनिसिम मोनसे रिकुवेस्ट आरो ना आदामोननिसिम जाय मिम्स खालामग्रा अननानै बेफोरबायदि खालामनांला आरो ना गोबां दङ आरो ना जोंनि गेजेराव बेफोरबायदि मिस खालामनाया अब्लाबो अभार स्मार्ट जालांबाय आरो ना बारा बांद्राय माने गाज्रि खालामनांला बेखिनिखौनो आं नोंथांमोनसिम रिकुवेस्ट खालामो आरो ना लोगोफोर बिदिब्ला आङो माने भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन थेवब्लाबो आदानि भिडिअखौ नायनानै दुखु मोनदों आरो ना सिबाय आदाया गाबलाय लांदों मानो होनब्ला बेफोरबायदि खालामनांला होननानै बुंदों आरो बयनिबो गेजेराव माने शेयार खालामनायखाय आंबो एसेमान आदानि कन्टेन्टखौ लानानैनो लोगोफोरनिसिम शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो आरो ना लोगोफोर नोंथांमोना आदानि भिडिअ क्लिप्सखौबो नायनानै लादो आरो जोंना बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा थाख्लाय साराबो बुंबाय बेखौबो नायनानै लादो ओमफ्राय बयबो बुजिलायदो बेफोरबायदि बानायनांला आरो ना जोबनायाव आं बेखौनो बुंबाय गासैनिसिमबो आरो गासिबो माने बुजिलायदो जोंनि भिडिअखौथ' जों सासे सानैयाल' नाया नालाय गोबाङानो जों ससियेल मिडियायाव हगारनाय लोगो लोगोनो गोबाङानो नुयो गेदेर उन्दै नुयो बिमा बिफा नुयो फेमिलि स्टाफआबो नुयो
बेखायनो बेफोरबायदि बानायनायखौ मोजांखौ बानायो आरोना बिथां आदा एल'ग्रायाबो गाज्रि मोना मोजां जुदि कन्टेन्ट लाबोनानै जेनेबा मोजां एडिट खालामनानै जुदि बानायोब्ला बेयो माने फेमाससो जालाङो जानायालाय थेवब्लाबो माने बेफोरबायदि अभार स्मार्ट एबा गाज्रिखौ लाबोनाङा आरोना अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना आंनि बुंनांगौआ जोबनायाव आदा एल'ग्रानि भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लादो बिथाङा मा बुंदों आरो नोंथांमोननि सिगाङाव मा क्लियारफिकेसन लाबोदों आरो जोंनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा थाख्लाय सारनि बुंनायखौबो एसे नायनानै लादो बेखिनियानो आरोना आंहा गथ' दङ मा दङ नुबाला सोरहा दाय जागोन आंहाथ' लासिंसिं जागोन जानो लुगैदोंब्ला गावनो एडिट खालामना ला गावनो गाज्रि एडिट खालामना लानानै नों फेसबुकाव हगार नों ओरैबायदि हाखुराथि गैया नों गावखौबो एडिट खालामनो हायो फंबाया बिनि फट'खौ एडिट खालामनानै बानायो आंनि रिकुवेस्ट आंनि आर'ज गाबनाय नोंथांनिसिम जायफोर फंबाय बिनानावफोरबो जानो हागौ नोंथांमोना गुरैयै रिकुवेस्ट खालामनाय बिथांनि माबाखौ बांद्राय दाबानायसै दिनै जोबोद दुखु फोरमायदों दहायबो गाबफ्रामलायदों सिबाय ओंखायनो हायोब्ला नोंथाङा एक्सुवेलि जंखायनायसो जायो आंबो मिथिगौ एक्सुवेलि बिसोरो नोंखौ जंखायोसो मोजां मोनो नालाय बांसिन मोजां मोनो नों बांद्राय रागा जोङो नालाय माबा एल' बायल' थायो नों बिनोथ'लै आं मा बुंबावगोन बेफोरखौलाय